खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव सोमजिदों फिन आरोबाव दुखुनांथाव जाथाय रायमना नेशनेल पार्कआव गुलि गावनायनि जाथाय मिथिनो मोननाय बायदिब्ला रायमना नेशनेल पार्कनि कसुगाव हाग्रा बिफाननि आटियाबारि सोनाब रेन्जनि सिङाव भारत भुटान सीमानि सेराव थानाय सरलापारानि गुदु हाग्रायाव बिफां दाननो थांखाय फैनाय सासे सुबुङा हाग्रा रैखाथि मावफारियाफोरजों मोगा-मोगि जादोंमोन। दाङाबाजिनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावदोंमोन जायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ फुंखा बसुमतारी होनना सिनायथि मोननाय जादों। बे बिथिंखौ लानानै एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि खौरां बिजोङाव मिथिनाय बायदिब्ला 2 नं मैनागुरि गामिनि निर्मल बसुमतारीनि फिसाज्ला फुंखा बसुमतारी जाय 29 बोसोर बैसोनि बिथांखौ रायमना नेशनेल पार्कआव फरेस्ट बिफाना मैया इनायै गावथारो। न'खरनि सोद्रोमाया बुंनाय बादिब्ला बिथाङा ओंखाम संग्रा बन लायनो थांदोंमोन। फरेस्टनि EM बिथाङा फोरमायदों बियो मोनसे आनफर्चुनेट जाथाय। बिनि रावाव सासे सेंग्रा सुबुंखौ माबोरै इनायै गावथारखो मानि दायाव बन लायनो थांदोंमोन एबा जेखियानो जायामानो आयेन बादियै हमनानै सोंनो हायोमोन, जेलाव हरनो हायोमोन। दाय मावदोंब्ला नायगार गावथारनायनि मोन्थाइखौ सोर होखो? आथिखालाव BTCआव गणतन्त्रआ बेसेबां सोलियो? सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि दंना गैया? दाय मावदोंब्ला आयेन बादियै साजा मोनगोन, जिउ फोजोबनायनि नङा। बे जाथायनि सायाव मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जानांगौ आरो दायनिगिरिया साजा मोननांगौ। थांनाय माखासे समफोराव हाग्रा ओनसोलाव जाथाय जायोब्ला जनजाति रैखाथि आफादनि मुं लानानै हब्रा बाथ्रा बुंग्राफोरा दिनै सासे बर' सेंग्रा गोथां गावथारजानायाव बबाव गोमाखो? बेबादि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बेराफारसेथिं बिमायाबो माखासे बाथ्रा बुंथिदों। बेनि गेजेरावनो रायमना माहारियारि हाग्रामायाव गुलि गावनानै सासे सुबुंनि जिउ खहा जानायनि सायाव BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीया खेंफोरथि होदों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। दा आंनि इनफरमेशना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों, दंफां दानहैदों, गावलायलायनाय जादों। बे गावलायलायनायाव थैबाय, सासे मानसि थैबाय, फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों। बे जाथायखौ लानानै दावराव दावसि सोमजिदों होननानै खौरां माबायदि? दावराव दावसिथ' जानाङा, बेथ' खुनु रायजोफोरनि जेबो भुल गैया, जोंनि डिपार्टमेन्टनिबो जेबो भुल गैया। जे हाग्रायाव टहलटारिफोरजों जादों, सोरखौबा खालामनो, सोरखौबा माबा मोनसे खालामनो, जेन'बा गावग्रोदों होननाय खोनादों आङो। दा बेवहाय प्रटेक्सन खालामबाय, प्रटेक्सन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन। बेफोरबायदि आरोखि खोथाया। हाथियार जब्द खालामनाय जादों नामा? हाथियारखौ दासिमाव मोनखोना मोनदिया आंनिसिम रिपर्ट गैया। दे गावलायलायनाय बे मोनसे रिपर्ट दङ आरो मेजिस्ट्रेट नियग खालामनाय जाबाय। थ' बेयो जाहैबाय रायमनाया मोनसे नेसनेल पार्क आरो बेवहाय बाउन्डारि होखानाय दङ। बाउन्डारि होखानाय आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सब समय माने डिउटि थानाय जायो। डिउटि थायो, डिउटि थाङो आरो सानफ्रोमबो दंफां दाननाय नोंथांमोना निस्सय खोनायो आरो बुङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जे गासैबो BTC ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबनायनि लामायाव थांबाय, बे खोथाखौ बुङो। दा आसाम सरकाराबो गोदान सरकार जाहैबाय, गोदान नेम निथि, गोदान अर्डार बायदिसिना हरो। दा बियो मैया जालांनाय जिनाखि घटना, बे मैया जालांनाय घटनाया आनफर्चुनेट मोनसे घटना हिसाबै जालांबाय आरो भबिष्यत जाहाथे बेबायदि जाया आरो उइदाउट माबा मोनसे अफिसनिफ्राय मोनथियालासिनो, रेन्ज अफिसनिफ्राय अफिसारफोर आरो अफिसाव मोनथियालासिनो जाहाथे बाउन्डारि होखानाय जिनाखि नेसनेल पार्क बेयाव जिहेथु आयेन कानुन दङ, बे आयेन कानुनखौ जाहाथे रावबो बारसिना, बिनि सायाव आङो गुरैयै रायजो राजाफोरखौ खावलायबाय। दा मैया जि जालांनाय घटना, बे जालांनाय घटनानि सायाव मेजिस्ट्रेट दंहैयो, मा जादों जायाखै बिनि सायाव। आरो जोंहा नै दा बाजेट सेसन दं, बे बाजेट सेसन गाबोनबो सानसे दंबावो। आङो खबर लाबाय थादों मा जादों जायाखै।
दा आङो खावलायदोंल' जाहाथे भबिष्यत हाग्रायाव हाबनांगौ जायोब्ला माबा मोनसे गोनांथि दङब्ला बेखौ जाहाथे खाथिनि जिनि रेन्ज अफिस बे रेन्ज अफिसाव पारमिसन लानानै जाहाथे हाबो जाहाथे खुनु मोनसे संघर्ष जाया आङो बेखौबो एडभान्स हिसाबै जोंनि मानगोनां रायजो राजाफोरखौ आङो खावलायबाय आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय दायानो गैयामोन दंफांबो लायाखै आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो औ आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्राखौ थाङामोन खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों बे फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादों होननानै मा फोरमायनो सानो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायनानै बिसोरो फाव फानलायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो जिथु इलेक्सन नंखाया आरोना नंखाथारा आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय बिनि बिसिखौ सोर नायगोन दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ बेसेबां फरायगासिनो गथ'आ देग्लाय क्लास 2 थांबाय उन्दैसो ना उन्दैसो हौवासा सरकारनि बिफान नङा होमबा जाथाया बोरै जायामोन जाथायाथ' मथा मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो दा माला जाया बे मैया 3 तारिख ना 19 तारिख ना मैया 28 तारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्त नङा आरो बेबायदि फांफुं मावनानै जाग्रा नङा मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव जोबोद उसुबिदा जाबाय बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबायदि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोलावनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्त मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे बे फिसाला गोमानायनि आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ साबेसे फिसाला दं सासेल' 5 बोसोरनि बे हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा समफोर बियो आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों जुदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोनदों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो बेथ' एकदम थगायनाय नंथारा बियो दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा गावलायहैया बेवहाय बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब दा नोंथाङा सोरखौ दायनिगिरि सानो आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो 1 आगस्ट 2022आव
बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव जानो गोनां डुरान्ड काप 2026नि गिबि बादायलायनायनि थाखाय दिनै सानजौफुनि 11 रिंगायाव क'क्राझारनि KDSAआव प्रि पास राननाय जागोन, जेराव गासै 3000 प्रि पास राननाय जागोन आरो जायनो सिगांसिन फैगोन बेनो मोनगोन। सासेयाव गांनैल' प्रि पास मोननाय जागोन। प्रि पास मोननो थाखाय आधार कार्ड नङाब्ला जायखिजाया सोरखारि आई कार्ड लाफानांगोन। बे खौरांखौ बड'लेण्ड एफसिनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय जादों। नैथि 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रौता दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय गेरुवा बाजार हायेनारि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 19 जुलाइ साननिफ्राय मैया 29 जुलाइ बुधबार सानखालि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थुंगेबाय। मैयानि बे 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायाव काग्राबारि दख'रा एबसुनि गेलेगिरिफ्रा उदालगुरि दख'रा एबसुनि गेलेगिरिफोरखौ 2 गलनि फारागथियाव फेजेननानै देरहासार जानो हायो। हाबाफारिखौ सामलायो उदालगुरि जिल्ला एबसुनि बानस' गाहाय नेहाथारि रमेश बर'आ। हाबाफारि बादियै बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो रैसुमै बसुमतारी। उदालगुरि जिल्ला बर' बिमा गौथुमनि लिंथुमगिरि मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो जलेश्वरी बसुमतारी। फोरोंगिरि जे बिहागजेर मेम'रियेल गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि। उदालगुरिनि ODSO सन्जय दैमारिया सेथि बान्था 15,000 रांनि बान्थाखौ दान होयो। जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होदोंमोन दुलाराय बर' फरायसाफोरनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ। सदनाव मोन 6 हारिनो ST मोनथाय होनायनि आयदायाव सदनाव सोंथि दैखाङो MLA रुपम चन्द्र रयआ, जेराव थाखानाय STफोरनि जेबो खहा जायाजासे मोन 6 हारिनो ST मोनथाय होनो खावलायो BPFनि MLA रुपम चन्द्र रयआ। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दानफोराव मोन 6 हारिया ST मोननांगौनि थाखाय गोबां खेब धरना होदोंमोन। बे धरनाखौ नोजोर बोनानै MLA रुपम चन्द्र रयआ सदनाव सोंथि दैखांदों आरो थाखानाय STआ बिथांमोननो ST होयोब्ला जेबो खहा जाया एबा जेबो गोहोम गोग्लैया होनना दाबि दैखाङो। BTCआव सोमजिदों फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गोबां समफोरावनो गुलि गावनाय जाथाय एबा BTCआव माब्लाबा सुबुंफोरनि गुलि गावलायनाय एबा गुलि गावनानै जिउ गोमानाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। रायमना माहारियारि हाग्रामायाव सासे बर' लाइमोन फुंखा बसुमतारी मुंनि बिथांखौ दंफां सिखावनि दायाव गावथारनाय जाथाय। रायमना नेशनेल पार्कनि सिङाव गुलि गावग्लुंनाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि रायमना नेशनेल पार्कनि सिङाव गुलि गावग्लुंनायनि जाहोनाव सासे 29 बोसोर बैसोनि सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। थैनाय सुबुंखौ सरलपारा मायनावगुरि गामिनि निमल बसुमतारीनि फिसाज्ला फुंखा बसुमतारी, जाय 29 बोसोर बैसोनिमोन, बिथाङा जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला 28 जुलाइनि बेलासि 3 रिंगासोनिफ्राय फुंखा बसुमतारीया गोमानानै दंमोन। न'खरनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा हाग्रायाव थांदोंमोन आरो बे समावनो अटियाबारि फरेस्ट आउटपस्टनि फरेस्ट गार्डफोरा बिथांखौ हमदों। नाथाय 29 जुलाइ खालि भारत भुटान हादोरारि सिमाजों लोगोसे कसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव रायमना हाग्रा ओनसोलनि सिङाव सरलपारा पिकनिक स्पटनि सोनाब फारसे थानाय हाग्रा ओनसोलनिफ्राय बिथांनि गोथै सह'खौ बोखांनो मोनो। हाग्रा बिफाना दासिम जेबो मावख'आरि फोरमायथि फोसावाखै। बे बिथिंखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला रायमना नेशनेल पार्कनि कुसुगाव हाग्रा बिफाननि आटियाबारि सोनाब रेन्जनि सिङाव भारत भुटान सिमानि सेराव थानाय सरलपारानि गुदु हाग्रायाव बिफां दाननो फैनाय सासे सुबुङा हाग्रा रैखाथि मावफारियाफोरजों मोगा-मोगि जादोंमोन। दाङाबाजिनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय सुबुंखौ फुंखा बसुमतारी होनना सिनायथि मोननाय जादों। 135थि डुरान्ड कापनि गिबि मेचआ फैगौ 1 आगस्ट खालाराव जागोन, जेराव बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव गिबि बादायलायनाय जागोन। आसामनि गेलेमु बिफाननि मन्थ्रि बिस्वजित दैमारी आरो आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मनि नुजाथिनायाव
बड'लेण्ड FC हान्जानि जार्सिखौ बेखेवबाय। नृत्य साया कला आंगननि बानजायनाय दोरोङारि मोसामुनि फोरोंथाइ मावबादा खुंदों सानब्रैनि। बाक्सा जिल्लानि हजुवायाव थानाय कक्लाबारि सापागुरि जौमा कलेजनि नब्लाङाव सानब्रैनि हाबाफारिजों बारदै सिख्ला मोसामुनि फोरोंथाइ जागोन। बर'नि दोरोङारि मोसानाय बारदै सिख्लानि बागै फोरोंथाइ होगोन। दुलाराय बर' हारिमुनि मोसामु नेहाथारि अस्ताद उपा बाला मुसाहारिजों लोगोसे नृत्य साया कला आंगननि गोरायुं सायाश्री बसुमतारिया जागायजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। गागि रेडिअ आर्टिस्ट दानि केसि सिमला मिउजिक स्कुलनि गोरायुं सानसुमा गयारिया हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो। कक्लाबारि सापागुरि जौमा फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' नृत्य साया कला आंगननि लोगो आफादगिरि मावसुमा बसुमतारिजों लोगोसे कला आंगननि गोबां दैदेनगिरि समाज सिबियारिफोर आरो 100निबो बारा मोसागिरिफ्रा बाहागो लायो। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिमायाव रिसार्च स्कलारनि मासिखौ आवग्रिनो हादों। इउपिपिएलनि मिरु लाइमोन गांखंनि नेहाथारि स्निग्धा बसुमतारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि रमान्टिक एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि रमान्टिक एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुला आफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।